बयनिख्रुइबो गागि दैदेनगिरि बिथां रन्जित कुमार बरगयारी एक्स प्रेसिडेन्ट ट्राइबेल संघनिमोन आरो बिथांमोनानो बे आरो बिथांमोनखौ दैदेनलांगोन जोंहा गुबुन प्रफेसार गसंगोन महिन संघनि जोंनिनो जायगानि दैदेनगिरि मानगोनां मिस्टार धनेश्वर गयारी एमसिएलए बिटिसि बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनायजों लोगोसे जोङो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय डक्टर बसुमतारी ब्रिगेडियार भाइस प्रिन्सिपाल देबोरगाव हायार सेकेन्डारि स्कुल बिथांनि सिनायथिखौबो जोङो होनो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायबाय नैथियाव दङ स्वर्गेश्वर बसुमतारी दौरि बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायगोन आरो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय आङो गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो जाय दैदेनगिरि बिथाङा सारदा प्रसाद मोसाहारि सेन्टारनि आफादगिरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय रजनीकान्त महिलारि चेयारमेन डिसिजन कमिटि बिथाङाबो गावनि सिनायथिखौ होगोन आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो बरायनाय जाबाय आरो बिथांखौ बिपिन नार्जारी बिथाङा प्रेसिडेन्ट साउथ क'क्राझार आन्चलिक बियाबनि बाथौ गौथुमनि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों अखमा बड'सा एस'सियेट प्रफेसार गभर्नमेन्ट कलेज बिथाङाबो गावनि सिनायथिखौ जोंनि गेजेराव होफैगोन आरो बिथांखौ जोङो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै बिथांखौबो जोङो जोंनि बाथौनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय आरो गावनि सिनायथिखौ बिथाङा गुरै खावलायनाय जाबाय बिमला बसुमतारी साबायखर थाबाय जयमन्त मोसाहारि बिथाङा जयमन्त मोसाहारि गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायनानै लानाय जाबाय नार्जारी बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डिप्युटि रेजिस्ट्रार बिथांखौबो जोङो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय बिथाङा बिटिसि पिआरअ बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट दुलाराय हारिमु आफाद बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ जोङो बरायना लानाय जाबाय बिथाङा इन्जिनियार आरो जोंनि बाथौ प्रिन्सिपाल कालचार सेन्टारखौ लुफुंनायाव बिथाङा मेनेजारमोन बिथाङाबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ जोङो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय ब्रह्म सुन्दरी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि बाथौनिफ्राय जोङो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय महिन चन्द्र स्वर्गयारी महिन बिथांखौबो बिथांमोना दुलाराय फरायसा आफादनि एक्स केसियारमोन बिथांखौबो गावनि सिनायथिखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय साबायखर थाबाय गौथुमनि नेहाथारि दङ साबायखर थाबाय